दे जाहा सानसेया नै थांसिगोन जोंखौ गारनानै आमाखौ दख'रानि मोसाग्रा हानजायाव गारनांसिगोन बिथाङा फैफिनदे बिथांनि गोथार जुलि दिनै हा हायलाङो दा नलबारियाव लांसिगोन बिथांखौ दे Jadi betul. Lama juga. Sama. Deh, tolong. Ma. Hah? Dang gua apa ini? 당신은 하이드 해. 하이드 당신. 당신 다들 해 당신들? 네. 이스라 아시라칸 당신어. 네. 하? थांनांगौबो थांनाय आदा गाबोन महिलाफोरनि प्रग्राम दोङो औ